खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि गौहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गिबिसिन बर' फोरोंगिरि आरो बिफान गाहाय प्रफेसार भुपेन नार्जारिनि आजिरा समनि बराय फोरबो फालिदों। नंगौ थांनाय 31 आगस्ट खालाराव गौहाटी मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय GUIC कनफारेन्स हलाव प्रफेसार भुपेन नार्जारिनि आजिरा समनि बराय फोरबोखौ बिथांनि बिजिरसंगिरिफोरा गाजा गोमजायै फालिदों। मख'नो गोनांदि प्रफेसार भुपेन नार्जारिया 1988 इं मायथाइनि 30 मार्चनिफ्राय 31 आगस्ट 2025 इं मायथाइसिम गोलाव सम मेंनाय आरो बानाय गैयाजासे फोरोंगिरिनि हाबा मावबोदोंमोन। बिथाङा गौहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गिबिसिन बर' फोरोंगिरि आरो बिफान गाहायमोन। बेनि अनगायैबो प्रफेसार भुपेन नार्जारिया बर' बिफान गायसनजेननाय सिगांनिफ्रायनो बड' सार्टिफिकेट कर्स आरो बड' डिप्ल'मा कर्सनिबो फोरोंगिरिनि हाबा मावदोंमोन। प्रफेसार भुपेन नार्जारिनि आजिरा समनि बराय फोरबो हाबाफारियाव बिथांनिनो गिबिसिन बिजिरसंगिरि LKD कलेजनि बिबुंगोरा डक्टर तुलन मुसाहारिया मासि आजावनानै हाबाफारिखौ सामलायलाङो। बेजों लोगोसे बे हाबाफारियाव प्रफेसार भुपेन नार्जारि बिथांनि मुङाव गौहाटी मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि अलंबार प्रफेसार डक्टर भुपेन नार्जारि मुंनि बिजाब बेखेवनाय हाबाफारिबो लानाय जादों। बिजाबखौ बेखेवना होयो पद्मश्री अनिल बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो गौहाटी मुलुगसोलोंसालिनि रेबथुमगिरि प्रफेसार उत्पल शर्मा, प्रफेसार अनजालि दैमारि, डक्टर सानफावरि ब्रह्म, डक्टर दिगन्तर नार्जारि, बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि डक्टर प्रणबज्योति नार्जारि आरो गोबां गुबुन गुबुन कलेजनि बिबुंगोरा बिथांमोनजों लोगोसे बर' बिफाननि गोजाम गोदान बिजिरसंगिरि आरो फरायसाफोरा बाहागो लादों।